Hello friends, welcome you all to my channel Danswrang video. बयखौबो गिबियावनो खुलुमबाय आरो दिनै आङो मोनसे motivational आरो education जों related मोनसे भिडिअ लानानै फैदों। रायजो राजा नोंथांमोना जानो हागौ दिनैनि भिजिटखौ मोजां मोनगोन आरो नोंथांमोनाबो जुदि बे टपिकनि सायाव मिथिनानै लायो अब्ला स्टुडेन्टस बिथांमोनखौ मोटिवेट खालामनो थाखाय जाय अफिसार दं एडुकेटेड पार्सन दं बिथांमोनखौ मोटिवेट खालामनो थाखाय मोजां मानसि जाहाथे जानो हायो बेनि सायाव नोंथांमोना बिथांमोननो फोरमायनो हागोन। स' जोङो गोबाव खालामालासे दिनैनि भिजिटखौ जागायजेननो आखायाव लाबाय। लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिगौ जे सोलोंथाइया जाबाय जोंनि मोनसे जोबोद गोनांथार मोनसे सम्पद आरो सोलोंथाइखौ बयबो जेब्लाबो जोङो लानांगौ आरो बे सोलोंथाइया जोंनो जिउआवहाय थांना थानो थाखाय जोंनो बायदिसिना राहा होयो आरो बे सोलोंथाइया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। आथिखालनि समावथ' सोलोंथाइ गैयाब्ला जोङो जेब्लाबो मानसि हिसाबै जेरैबायदि जोङो थांना थानांगौ बेबायदि जोङो थांना थानो हाया। जायखिजाया बे सोलोंथाइजोंनो रिलेटेड मोनथाम सिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। सोलोंथाइनि मोनथाम सि। स' द फार्स्ट वान गिबि सियानो जाबाय कन्फिडेन्स। गिबि सियानो जाबाय कन्फिडेन्स। सासे मानसिया गोबां हाइलि क्वालिफाइड जानो हागौ, गोबां गोजौ सोलोंथाइ लानाय सासे स्टुडेन्ट जानो हागौ, मानसि जानो हागौ, गेदेर अफिसार जानो हागौ, सोरबा इन्जिनियार जानो हागौ, सोरबा गेदेर डक्टर जानो हागौ। नाथाय बिथांनिया जुदि कन्फिडेन्स थाया, बिथाङा MA पास BA पास जाबाबो जुदि बिथांनियाव कन्फिडेन्स थाया अब्ला बे मानसिखौ जोङो जेब्लाबो गोरों मानसि एबा एडुकेटेड मानसि होननानै बिथांखौ जोङो जेब्लाबो बुंनो हाया। स' द फार्स्ट पइन्ट डेट सोलोंथाइनिफ्राय जोङो लानो गोनां फार्स्ट आङो दिनै फोरमायनो नागिरनाय बाथ्रायानो जाबाय कन्फिडेन्स आरो बे सोलोंथाइयानो जोंनो कन्फिडेन्स होयो। जोङो जेब्लानो मोजां सोलोंथाइ लागोन अब्ला बे सोलोंथाइनिफ्राय जोङो कन्फिडेन्स जोङो मोननो हागोन। सोरबा जुदि माबा मोनसे साख्रियाव एप्लाइ खालामनो नागिरदों बिथांनिया जुदि जायफोर गोनां बिथांनि क्वालिफिकेसन बे साख्रिनि बिथाङा फिट नंगौना नङा बेखौ जुदि बिथाङा सिगाङावनो लाग्रोनानै दोनदों, बिथाङा जुदि बे बाथ्राफोरखौ मिथियो अब्ला हि will definitely have confidence। बिथांनि थारैनो कन्फिडेन्स फैगोन। बे फार्स्ट पइन्ट। आरो द सेकेन्ड पइन्टआ जाबाय द सेकेन्ड पइन्ट इज क्रिएटिभिटि। मानसिया गोबां सोलोंथाइ लानायनि उनावबो जुदि बिथाङा क्रिएटिभिटि मोनसे बिथांनि केरेक्टार थाया, क्रिएटिभिटि गुना जुदि थाया अब्ला बे मानसिखौबो जोङो एडुकेटेड होननानै बुंनो हाया। मानसिनि क्रिएटिभिटि गुना थानांगौ। दा मोनसे ग्रुपआवहाय हमना ला सावरायनाय सोलिगासिनो दङ आरो बे सावरायनाया माबा मोनसे टपिकनि सायाव सावरायनाय सोलिगासिनो दं आरो बे बेलायाव सोरबा सासे MA पास मानसिया जुदि जा आयदानि सायाव बे आयदानि सायाव जुदि गावनि अपिनियनखौ जुदि होनो हाया, बिथाङा जुदि मोनसे क्रिएटिभ एबा बेनिफ्राय मोनसे मोजां बिथाङा जुदि बोसोन होनो हाया अब्ला बे मानसिखौ जोङो मा होननानै बुंनो हाया, एडुकेटेड होननानै बुंनो हाया। बिथाङा सासे गोरों मानसि जानो हाया। जेब्ला मानसिया गावनि मेलेमखौ बाहायनानै समाजावहाय कन्ट्रिबिउट खालामनो हायो, समाजाव मोनसे बिहोमा होनो हायो, गावनि साननाय हनाय मावनाय दांनाय बेफोरजों जुदि समाजाव मोनसे बिहोमा होनो हायो बे मानसिखौसो जोङो एडुकेटेड होननानै बुंनो हागोन। स' क्रिएटिभिटिया भेरि इम्परटेन्ट। दा समाजखौ सालायनायाव, न'खरखौ सालायनायाव, हारिखौ सालायनायाव, मोनसे ओनसोलखौ सालायनायाव जा जोंनि गुनफोर थानांगौ बे गुनफोरखौनो बे क्रिएटिभिटियावहाय सोफादेरनाय जायो। स' सेकेन्ड पइन्ट इज क्रिएटिभिटि, भेरि इम्परटेन्ट। बेनिफ्राय लास्ट वान द थार्ड पइन्ट इज जोंनि थार्ड पइन्टआनो जाबाय केरेक्टार। सासे मानसिया गोबां गोरों जानो हागौ नाथाय बिथांनि जुदि केरेक्टारानो जुदि थिग नङा बे मानसिखौ जों एडुकेटेड होननानै बुंनो हाया। सासे मानसिया गोबां MA BA पास जानायनि उनाव बिथांनि केरेक्टारा जुदि थिग नङा, बिथाङा जुदि मानसिखौ मोजाङै बाहायनो रोङा, मानसिजों मोजाङै रायज्लायनो रोङा, बेनिफ्राय गावनि गथ' गथायफोरखौ जुदि मोजां मानसि बिथाङा बानायनो हाया, मोजां गियान होनो हाया अब्ला बे मानसिखौ जोङो एडुकेटेड होननानै जेब्लाबो बुंनो हाया। स' केरेक्टार इज भेरि इम्परटेन्ट। बिलि गाहाम बिथाङा बुंदों, when health is lost, nothing is lost. When health is lost, something is lost. And when character is lost, everything is lost.
जाथों बे मोनथाम पॉइंट्स आं नोंथांमोननो फोरमायबाय बेखौनो 3 C's of education होननानै बुंनाय जायो आरो बे 3 C's आ very important जोङो सोलोंथाइ लानायनि उनाव कॉन्फिडेंसआ जोंनि थाथारनांगोन and then जोंनि creativity and then last one is characterआ जोंनि मोजां जानांगोन आरो जेब्ला जोङो मोजां सोलोंथाइ लागोन मोजां सोलोंथाइ लाब्ला जों अटोमेटिकली जोङो कॉन्फिडेंस जोङो मोननो हागोन and then creativity अटोमेटिकली फैगोन जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाया सासे इलिटरेट मानसिनिख्रुइ जेब्लाबो एसे जुदा जागोन and then a third one is character very important one character आरो जेब्ला जोङो हाफरायावहाय मोजां जागोन जोङो जेब्ला मोजां सोलोंथाइ लानो हागोन अब्ला जोंनि अटोमेटिकली केरेक्टारावहाय सोलायनाय फैगोन सासे इलिटरेट मानसि आरो सासे लिटरेट मानसि बेनि गेजेराव गोबां डिफारेन्स दङ स' बेनिफ्रायनो जोङो एडुकेशननि बे मोनथाम ट्रिस भेरि इम्पर्टेन्ट स' दिनैनि एपिसडआ बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनो अननानै जाहाथे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो बेखौ खावलायबाय आरो नायगोदान नोंथांमोना जोंनि चेनेलखौ अननानै जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौ खावलायनानै दिनैनि एपिसडखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों